हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दुलाल बर' सरकारि इउटिउब चेनेलाव बरायबाय फै जों दान्दिसे नेशनेल रिसार्च सेन्टार अन पिक आव बेरायनो थांनि गुवाहाटीआव रानियाव अमा फार्म नायनो फैदो ट्रेनिं सोलिगासिनो दं जोंबो ट्रेनिं लानो सानदों गुवाहाटी इयो रानिनि अमा फार्म मेल्ला गिदिर एरिया खोन्थिखौ जोबनो हायाखै आं सोरबाबो ट्रेनिं लानोबा रानियाव फाय अमा फार्मनि फुख्रिखौ नायलाय जा गिदिरखा जागायाबो जा समायना नुखायोना ट्रेनिं लानो बेनो अमाया गिदिर गिदिर दं बेनो गुवाहाटी ओरै रानिनि अमा फार्मफोरा मेल्ला दं भिडिअखौनो लानो रोङा बेनो मासे सोलोंजेनदों दं अमा हिरुआ वाव जों दा फार्माव बेरायगासिनो दं नै जोंना बिथाङानो ट्रेनिं लागोन ट्रेनिं लानो गोनां बेनो अमा फार्मनि ट्रेनिं लागोन बिथाङा ओइथिंबो बिमाया मासे दङ अमा बिमा बेनो बिथिं दं मेल्ला दं अमा दोनग्रा जाग्राफोरा माखासे अमा दोनग्रा गोजा ओरै गासिबो जोंना ओइ सासेयासो लागोन ट्रेनिंखौ अमानि ट्रेनिं लाग्राया नैसो जि गिदिर गिदिर अमा दंना मोसौसेखा अमायानो आयौ नुफेराखैमोनलां दिनैसो नुबाय ओइथिं जोंना मबाइलाबो नुहुरस्लाबाखै जा गिदिर गिदिर दंखायो अमाया आयौ भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो।